PNRDनि मावफारिया बिथांमोनहा थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्रायनो जागायना थाद'नाय गैयाजासे दिनैसिमबो कलम दोनथ'नाय सोमावसारनायखौ क'क्राझार तितागुरिनि जौगाखां मावख'गोरा मावसालिनि दरखं मोखाङाव खुंफुंगासिनो दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला सोरखारा दिनैसिमबो बिथांमोननिसिम जेबो फिननाय हराखै। बे हाबाफारियावनो बाहागो लाफैदों देबरगाव समस्तिनि TLCC चेयरमेन बुद्धदेब मोसाहारि बिथाङा। बाहागो लाफैनानै बिथाङा बेबायदि ब्लकनि कलम दोनथ'नाय खुद्रिसारनायाव BTC ओनसोलाव खामानि मावनायाव मा उसुबिदा जानानै दं बेखौ गुवारै फोरमायनानै होदों। देबरगाव समस्ति TLCC चेयरमेन जों बेखौनो नुदों जे 2021 आरो 22 मायथाइनि जि MGM रेगानि जि खामानि बियो स्पेशेलि BTC एरियायाव जायाखै। दा थांनाय साननै सानथामसो सिगां बे BTCनिफ्राय फाइनान्सियेल एप्रुभ जाबाय। दा बेखौ खामानि मावनांगौनि माबायाबो फैबाय। दा बे बेलायाव जोङो पेन डाउन बिथांमोनहा जि खालामनानै थाबाय। दा बेनि थाखायनो नैबे खामानिखौ मावनायाव खोब उसुबिदा गोग्लैदों आरो रायजो राजाफ्रा दिनैहाय खामानिखौ थाबैनो जानांगौ बे बाथ्राखौ जोंनि सिगाङाव खावलायदों। नाथाय बे बिथिंहाय पेन डाउन जानायनि खारनाव बे खामानिया थाबथानानै दं। दा आं बेखौनो बुंनो माबा खालामदों जे जोंनि देबरगाव TLCC आन्दारावनो 17 क्रर 17 क्रर थामहिनबा 308टा स्किम दं। बेखौ आरो नैबे फाइनान्सियेल इयारावनो फोजोबनांगौ। थामहिनबा 2021 मायथाइनि बे फाइनान्सियेल इयारावनो फोजोबनांगौ। बिदिब्ला जोंनि आखायाव मा दं? दान मोनसे दान मोननै दं। दा दान मोननैयाव बेखिनिखौ फोजोबनांगौब्ला निस्सय गोख्रै खामानिखौ मावनांगौ जायो। गोख्रै खामानि मावनांगौ जायोबा बिथांमोनहा पेन डाउननिफ्राय उदां जानांगौ जायो। दा आं बेनिखायनो बिथांमोनखौ खावलायदों बिभागीय मन्थ्रिखौ हस्तक्षेप खालामनायनो आङो खावलायगोन जे बिथांमोननि जि समस्या बे समस्याखौ लानानै जेन थाबै रायलायो। आं बेखौनो अनुरद खालामो आरोखि खावलायहरो। बिथांमोना खामानि मावा। बिथांमोनहा जुदि खामानि मावाब्ला बियो जोंनिल' नंला बे सरकारनिबो मोनसे माबा थागोन। बेखौ सोब सारागिदिं नायनानैनो रायजो राजाफोरनि सोरखारनि आरो बिथांमोन जायफोर धरनाखारि बिसोरनि सुजुग बा सुबिदानि थाखायनो बिथांमोनहा जि प्रब्लेमखौ लानानै फेस जादों बे प्रब्लेमखौ सुस्रांनानै होनो थाखाय आङो बिभागीय मन्थ्रिखौ माने हस्तक्षेप खालामनानै सावरायनायखौ आङो लुबैदों आरोखि। ओमफ्राय बेखौनो खावलायनाय थागोन बिथांमोनहा गावसिनि कमिटिनि जि डिसिप्लिन बे डिसिप्लिनाव थानानै बोरैबा जुदि खामानि मावजानाय जायोब्ला थाब जेन'बा खामानिखौ जेन मावनो हायो। आं बेखिनिखौनो बिथांमोनखौ खावलायगोन। निश्चित खोथाया नंगौ। जोङो फेब्रुवारि 1 थारिखनिफ्रायनो जोंनि क'क्राझार जौगाखां ब्लकआव जोङो रेस्ट गैयै जोंनि कर्म बिरत बा पेन डाउन प्रग्रामखौ जोङो खालायबोगासिनो दङ। आरो जेब्लानासिम सरकारा जोंखौ जोंनि कमिसनार लेभेलनिफ्राय बा मिनिस्टार लेभेलनिफ्राय रायलायनायनि बा आल'सना खालामनो जोंखौ लेंहरा जेब्लासिम जोङो बे कर्म बिरत प्रग्रामखौ जों खालामबाय थागोन होननानै जोङो गोजौ बे स्टेट कमिटिनिफ्रायनो जोंखौ निर्देश हरगासिनो दङ आरो जों मावलांबाय थागोन। सानबेसे हाबगोन सोमावसारनाया 1 निफ्राय दिनै 9 थारिख जाबाय। 9 दिन रानिं जागासिनो दङ। जोङो खालामबाय थागोन। सरकारि अल आसाम बेसिसाव जोंनि ब्लकसिमाव सासेबो जोंनाव कमिसनार लेभेलनिफ्राय जोंखौ नायसनफैयाखै दासिमबो। दा जोङो जेसेबां गोजौ लेभेलनिफ्राय अफिसार फैया बा जोंखौ सोंफैया बा रायलायनो लेंहरा जोंनि माने आन्दलनखौ जों खालामलांबाय थागोन आरो कार्ज'सिखौ मोनसे स्टेट कमिटिनि माबानि निर्देश मथे जोंना फैगौ बे 11 फेब्रुवारियाव जिल्ला पर्यायाव बा डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो मोनसे बिदिनो कर्मदिन बे पेन डाउन प्रग्रामखौ जोङो जिल्ला बेसिस जायगायाव लानानै जोङो सानसेनि हाबाफारि लागोन। आरो फैगौ बे 18 थारिखआवहाय जोङो आसाम नाङैनो जिल्ला हांगार स्ट्राइक प्रग्रामखौ जोङो लागोन होननानै सिद्धान्त लाबाय। दिनैनि बे क'क्राझार उन्नयन खन्द'आव धर्म अनुष्ठान जानाय आरो गासैबो जोंनि कर्मकर्ता नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय देबरगाव समस्तिनि TLCC चेयारमेन दाङ'रिया आङो दिनैनि बे
नोंथांमोननि निउस चेनेलनि जुरियते आङो सरकारखौ आं खावलायनो लुगैदों जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआबो जोंनि बे गोबाव सम जोङो 12 बोसोरसो जोङो थिखा बिक्ति जोङो खामानि मावबाय थाबाय गोबां माने बिजनेसफ्राव जों गोबां खामानि मावबाय जोङो दासिमबो जोंनि जे सेलारि बा दरमाफ्रा जोंना थोजासे जायाखै जाहाथे जोंनि थाखाय न'खर संसार सोलिनायाव जाहाथे बे थोयै लोमै जानायखौ फरायनो थाखाय जाहाथे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बे थिखा बिक्ति कर्मचारिफोरखौ जाहाथे 60 बोसोरनिखौ जोंखौ साख्रि बानायना होयो आरो लोगोसे जोंनि जे बेथनफोरखौ जाहाथे सासे गभर्नमेन्टनि साख्रिआवला जेरै बेथन मोनो बेजों समान जाहाथे जोंखौ लाङो बेनि थाखाय आङो बे हाबाफारिनि गेजेरजों आङो सरकारखौ खावलायो क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकआव गासै थिखा बिक्ति हिसाबै 47 जन जोङो दिनै सार्भिस होबोगासिनो दं दिनैसिमाव गासै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो 196 थिखा बिक्ति कर्मचारि दं नोंथांमोना माब्लानिफ्राय जोङो 2009 निफ्रायनो दासिमबो सार्भिस होबोगासिनो दं थिखा बिक्ति हिसाबै गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ टेक बुस्टाराव प्रोफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा साहस आरो गोहोबो होगोन सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन